सक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय फाग्लासो मा जानो जाखो आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा सक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सक्तिया खालामदों जयैनो बाहागा राननांगौ ओरैबायबो हरै फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय हरजाय प्रमदआ मानो बिनो रोङाखै ओरैजायबोथ' एनडिएफबि दंना ओरैजाय एनडिएफबि गैया नामा हा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सक्तिखारि माब्रै बिटिसिआवल' मोनखो जाखायाखै बियो जाया बे बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनोमोनलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबा बोरो सुक्ति खालामनायनि माबा बहा बोरो आंनो देखायनाय देखाय दे बहा सुक्तिया खालामबाय ह बिटिसिआव हगारनानै गारबोजोब्बाय बहा बोरो मा मोनदों बोरो देखायनाय मा मोनदों बोरो मोनाखैबा मारैथो जाखो जाम्बा थांसिगोन बिदि थगायजायो मानसिया Long live, long live, long live, UBP long live, long live, long live, UBP long live, long live, long live. Jai Bodo Harini, Jai, Jai Bodo Harini, Jai, Jai Bodo Harini. Jai. Thank you, thank you. गोसोखौ मोजां मोनदों नुफिननो मोननाय खाबु बिथां मिनिस्टरा जोंखौ होदों आरोबाव दै मालाबा बेलेग समाव फैफिननो लेंहरबावदो बै सिमेन्टनि नाया दिनै जाहोगोन ना जाहोआ प्रत्येक बारावनो आङो बे सिमेन्टनि नाखौ मोनजालाङोमोन दिनै मोनजागोन ना मोनजाया मोनजागोन ना थिगैनो दं होनबालाय बिराद मोजां बे नाया माथो रायलायनो माबा लेक्सार होनांगौ दं हा माबा लेक्सार होनांगौ दं माबा खोन्थानांगौ दं जोबोद मोजां मोनदों ओरै मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव जितु बर' कसारि वेलफेयार जितु गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ बेयो बिराद मोजां आरो बिथाङा माखासे समयसानि खोथाखौ बुंदों बे अट'नमास काउन्सिलखौ सालायनायाव जेरैबायदि सरकारनिफ्राय सहयोग मोनबावनांगौ दंमोन बेयो एसे बाखि दंबावो होनना बुंदों आं बुंदों बिथांखौ आंबो जिहेतु बारा गोबाव जायाखै चिफ मिनिस्टार बिथांजों आं रायलायगोन नोंथांमोननि समयसाफोरखौ लानानै गामि सोनायनि समयसा जेनेबा रांखान्थि जेनेबा बे काउन्सिलखौ सालायनायाव जेसेबां रां नांगौ जेसेबां अनसुंथाइ नांगौ बियो खम जादों होनना बुंदों खम एसे बारा नांगौ जाहैदों जेसे बिदों बेखौ मोनाखै बेखौ रायलायजागोन आं दा हेलिकप्टारावनो बिथां केबिनेट मिनिस्टारजों रायलायलांगोन आं मानो मोना नोंथांमोननि समयसानि खोथाखौ मिनिस्टारा आंनो खोन्थाखाबाय दा गुवाहाटिसिम सौहैनायनि सिगांनो हेलिकप्टार सायावनो थिग खालामनानै गालांखागोन आं मिथिबाय दे नोंथांमोननि समयसानि खोथा ओमफ्राय मिनिस्टार बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों
प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय फाग्लासो मा जानो जाखो आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे शक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा शक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा शक्तिया खालामदों जयैनो बाहागा राननांगौ नैबायबो हरै फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय हरजाय प्रमदआ मानो बिनो रोङाखै ओरैजायबोथ' एनडिएफबि दं ना ओरैजाय एनडिएफबि गैया नामा हा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सक्तिखारि माब्रै बिटिसिआवल' मोनखो जाखायाखै बियो जाया बे बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनोमोनलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबा बोरो सुक्ति खालामनायनि माबा बहा बोरो आंनो देखायनाय देखाय दे बहा सुक्तिया खालामबाय ह बिटिसिआव हगारनानै गारबोजोब्बाय बहा बोरो मा मोनदों बोरो देखायनाय मा मोनदों बोरो मोनाखैबा मारैथो जाखो जाम्बा थांसि सानदों बिदि थगायजायो मानसिया बेबायदि थगायजायो सक्तिया खालामबाय ह बिटिसिनि मानसि जोंना बिटिसिनि एबसु बिटिसिनि एनडिएफबि बिटिसिनि गासिबो जाजाजोब्बाय बोरै जानो जाखोलै दै आं रायलायगोन सक्तिखारिया बिटिसिनि बाहेरायाव एबसु दं बिटिसिनि बाहेरायाव एनडिएफबि दं बिटिसिनि बाहेरायाव जोंना मिनिस्टार बिथांमोन दङ होनांगौ माबा मोनसे मारै जानो बुंनानै लाब गैया खामानि मावनानै देखाय मा होनो ओरैनो लेक्सारल'जों मा जानो खामानि मावनांगोन दे खामानि मावनि आङो दा जयन्त बिथांजों केबिनेट मिनिस्टार नोंथांमोननि समस्यानि सायाव आङो गुवाहाटि मोननायनि सिगां सायावनो थिग खालामना गालांगोन आङो मिथिबाय नोंसोरबो थिग थानांगोन जोंल' थिग आंल' थाबा जानाय नङा नोंसोरबो थिग थानांगोन मिथिबाय नै बेलाय बेखौ माबानाव सोंदोब्रा बेखौ माबानाव सोंदोब्रा जोंना मा होनो दिपेन बर'नाव सोंदोब्रा जाम्बा आं राजनिथिजोंसो लेथार है बबाव फाग्ला जागोन नों बुंबायथ' सोंगोन आङो दे जागोन जोंना मुलुगसोलोंसालिया हरजाय मोनसे जाबाय आरो नामावगौ दे सिमेन्टनि दे फैबावगोन आङो समय बिराद समायनि खोथा आङो जायखिया नोंथांमोननि जिथु समस्याफोर आङो मिथिखाबाय आङो रायज्लायगोन सनमान होगोन आं जोंनि बिटिसिनि बाहेरानि थानाय गासिबो बर' संगठनफ्रा जयैनो था आं बेखौ लुबैयो फोरसा फोरसि जानो नाङा जोंनि थांखिया जाहैबाय मा खालामनाय मिथिगौ मा बेना जाथाखसै जोंनि थांखिया मा एकदमबारे दे गासिबो मिथिजोबखागौ उनाव फैबावनोसै दे गोबाव खालामला दे जायखिया समस्या समाधान जाबानो जाबाय नङा होमबा ঠিক আছে থ্যাংক ইউ দে